बयजोंबो सिबिजाग्रा जोंनि मानाव गेदेर पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो लोगोसे आंनि लोगो जों गोदो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि समाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो होननानै ज' जालायनाय ज' मावलायनाय आंनि लोगो मानगोनां अमरसिं ब्रह्म दा बे नैथि फाउन्डेसन डे खौ सेलेब्रेट खालामनायजों लोगोसे दिनै रायजो राजानो जोङो मिथिहोनो लुबैदों जे बनसुआ मानो जन्म जाखो बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियना दा बेखौ जोंहा दिनै एसे मिथिहोनांगौ जायो। दा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि जन्म जानायनि गुदियावनो जे जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ नांफिनसिगौ बे दाबिखौ लानानैनो बे बनसुखौ जोनोम होनाय जादों। भबिष्यतखौ जों नांगौब्ला जोङो आलादा बड'लेण्ड रायजोखौ सृष्टि खालामथारनांगोन बे बाथ्राखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांदों आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेजेरजोंसो जोङो मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन बे बाथ्राखौ जोंनो रोखा रोखा बुंलांदों। बेनिखायनो बिथांनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादोंमोन। दा जों मानो रायजो बिदों बे जोंनि जारिमिनखौ लानानै जों बिनाय जादों जे जोंहा गिदिर मोनसे जारिमिन दङ। बर'फ्रा बे जायगानि थागिबि फिसा, बे जायगानिनो जोङो असे फिसा, जोङो बे हानि जों असे मालिक, जोंसो बे जायगानि मालिकआ। बे सारा आसामनि जेसेबां माने माबा दङ सारा आसाम आरो मोनसे टाइमाव जोंनि बर'फोरनि जायगामोन आरो सारा आसामखौ बर'फ्रानो खुंदोंमोन आरो जोंनि बर'फोर खुंनाय रायजोआ बे आसामल' नङा ओरै दिख्राय दैखौ नांदों सानजा एखेबारे फाटखाय हाजो दिख्राय दै बे दिख्राय दैनिफ्राय फैनानै सोनाबहा खरथया दैखौ नांदों आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोला बंग'पसागरसिम बे गुवार माने फैलाव ओनसोला बर' रायजोमोन होननानै जारिमिनगिरिफ्रा लिरना लादों। जोंनि रायजो बियो जोंनि बेनि जायगानि थागिबिसा, जोङो बे जायगानि खुंगिरि आरो जोंनि बे जायगाखौ प्रागज्यतिसपुर रायजो होनना बुङोमोन आरो प्रागज्यतिसपुरनि गिबिसिन राजानो महिरंग दानब, जायखौ दानब असुर रायखस होनना बुङोमोन। बे दानब असुर रायखस जानाय महिरंग दानबआनो बर' राजामोन आरो बेनो प्रथम जारिमिनाव बे जायगाखौ खुंदों आरो बिनि बुरन्जियाव रेकर्ड लिरनाय बादिब्ला बिनि खुंनायनि पिरियडआ 1700 BC होनना बुंदों। जिसु ख्रिस्ट' जन्म जानायनि 1700 बोसोर सिगां महिरंग दानबआ बे प्रागज्यतिसपुर रायजोखौ सासन खालामदोंमोन बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बुंनाय बाथ्रा नङा, बे गुबुन इंलिसमेन सोरबा लिरनाय बाथ्रा नङा, पार्सेन्टफोर लिरनाय बाथ्रा नङा, आसामनि असमिया जारिमिनगिरिफ्रानो बुंदों बे बाथ्राखौ। केएल बर' बाहादुर, कनकलाल बर' बाहादुरा बुंदों जे बे महिरंग दानबआ बर' राजामोन, बिनि नामा माइरं राजामोन होनना बुंदों। माइरं, बेखौनो माइरं उसुर, माइरं राजा बेखौ नाम बुंनाय जादों आरो बे माइरं राजानि नामै दाबो दा बे शिलंआव थांनाय लामा, शिलं पइन्ट थांनाय लामा बे माइरं हाजो दङ होनना बुंदों बे बाथ्राखौ। दा जोंथ' मिथिया, जोंथ' नुफेराखैबो, सोरजिनायबो जायाखै, खिन्थु जारिमिनाव बे बाथ्राखौ जों फराय मोनो जे बर'नि राजा महिरंग दानब, महिरंग राजा, माइरं राजा होनना बुंदों, माइरं हाजो दं होननानै लिरना गालांदों। दा जोंनि बे रायजोफोर, दा बे रायजोखौ दिनै बर'फ्रानो खुंबोदों। बे 1700 बोसोर सिगांनि बाथ्रा नङा, बिनि उनावबो फैयै फैयै जोंहा नै दानि समसिम जोंनि रायजोआव उदांमोन रायजोफोर। बे रायजोआ जों खुंनायमोन, जोंनि बर' रायजोआ खुंनायमोन। कुचबिहाराव जोंनि रायजोआव बर'फ्रानो रायजो खुंदोंमोन। बे कुचबिहारनि राजाया नै सिखोनाझारनिफ्राय थांनाय, बे सिखोनाझारनि हावरिया मेसआ बे सिखोनाझाराव रायजो खुंदोंमोन आरो सिखोनाझारनिफ्राय थांनानै हावरिया मेसआ हिंगोलाबासाव बेंगलनि कामाख्यागुरि खाथियाव सामलतला होननाय जायगा बे खाथियाव रायजो खुंदों आरो बिनिफ्रायनो बिनि फिसाला हावरिया मेसनि फिसाला बिश्व सिंह मेसआ कुचबिहार रायजो खुंदों। बे कुचबिहार रायजोआ जोंनि रायजोफोर,
बेखौ गोबां जारिमिनगिरिफ्रा लिरलांनो गालांदों आरो इभेन जों जेब्ला बड'लेण्ड बिजानाय जोंनि सायाव मोनसे कमिटि हरो एक्सपार्ट कमिटि 3 मेम्बारा एक्सपार्ट कमिटि होनदों डक्टर भुपेन्द्र सिंहनि दैदेननायाव 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया फैनानै बेखौ नायदिं बे लेखा फरायनानै एक्सपार्ट कमिटि रिपर्टआव लिरना लादों बे गोदोनिफ्राय गुन दरखास्त आरम्भ खालामनानै भगदत्त बर'मोन बासबर्मनआ बर' राजामोन बेखौ लिरलांदों ओमफ्राय नैबे शिशिंमोन बे फुजियाव रायजो खुंदोंमोन बे बर' रायजोमोन होननानै बे एक्सपार्ट कमिटि रिपर्टआव लिरदों रायजोमोन बे जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ गभर्नमेन्ट एकाउन्ट दं बियो दा गभर्नमेन्टनि अफिसियेल रिपर्ट बियो बे 3 मेम्बार एक्सपार्ट कमिटिया माने मोनसे रिपर्ट दाखिल खालामदों जोंनि बड'लेण्ड रायजोखौ होथावा बेनि सायाव दा बेयावनो रोखा लिरदों डक्टर भुपेन्द्र सिंहआ बे कुचबिहारि रायजोआ बर' रायजोमोन बे बाथ्राखौ बे लिरना गालांदों दा जोंनि रायजोआ गोदोनि खोथाथ' नङा नै दासिम बावाखै बुंदों जोंहा रायजो दंमोन आरो बेल' नङा आरो गबिन्द रायजो खुंलायनाय गबिन्द रायजो खुंनायखौ सायफ्रा जेब्ला 1826 फैयो इयान्दाबो सन्दिन जानानै 1826 बे माने जोंनि रायजोखौ बिसोर सेना लाफैदों बे दुवार्स ओनसोल गासै दुवार्स ओनसोला भुटान दुवार्स होनना बुङो बेबो जोंनि रायजोमोन दा बेफोर रायजोआ जोंनिया लासै लासैनो गोमालांबाय गुबुनफ्रा फैनानै सेलांबाय जोंनि जाथिनि गेजेराव माने खौसेथि गैया ओमफ्राय गोरों गैया जाम्बा नोरोम जाथि जेबो रोङै जाथि मालायखौ नाख्रेबनो रोङा मालायजों फेर फाथि रोङा दुरबल जाथि दा बेखायनो दिनै गुबुननि आखायाव दिनै फारि थांबाय दा बे फारि थांनायखौ नायफैनानै ब्रिटिशफ्रा सायफ्रा बे जायगायाव बे बर'फ्राथ' आसल मालिक बे जायगानि थागिबि फिसा बे थागिबि फिसाफ्रा जुदि माने रायजो गोमाजायोब्ला गावसिनि रायजोआ जुदि मालायनि आखायाव फारि थाङोब्ला मा जायो गथे बिसोरनि निरापत्तानि थाखाय बिसोरनि रैखाथिनि थाखाय जोंनि रैखाथि थारमाने बर'फोरनि रैखाथिनि थाखाय जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लक खालामना गालांदों रायजोफोर ट्राइबेल बेल्ट ब्लकहा बिराद गुवार एरिया बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुनफ्रा हाबनो मोना गुबुनफ्रा फैना हाबाय मोना थाफै मोना बे जायगायाव हाबनानै बिजनेस खालामनो मोना बर'फोरनि जायगायाव फैनानै जेब्ला बिजनेस खालामनो मोना बर'फ्रासो खालामनांगौ बे जायगायाव दा बेबायदि मोनसे आयेन गालांनानै गालांदों जोंनि हाखौ रावबाय मोना मालाय लाफै मोना आरो सोरबा जुदि इलिगेल भाबै लादोंब्ला सोरबा बाहाय लाफैदोंब्ला बे इलिगेल बेखौ दानना फिननांगौ होफिनजोबनांगौ ओरैनो आयेनाव दङ दा थेवबो जोंनि हायाव निरापत्ता जायाखै रैखाथि गैयै जादों जोंनि हाखौ मालायफ्रा सेयार लाफैदों जोंनि जायगायाव जोंनि रायजो राजाफ्रा निरापत्ता गैयै जादों जों बर'फ्रा एथ' उदांमोन जोंहा नाहा थाङो मैहा थाङो हाग्रा बंग्रा जों थाङो नायाव जों ना थांनानै ना हमना लायो बेजों आरामसे न'खर संसारजों फोथाङो समाज बेबस्था जोंना मोजांमोन बिदिनो एथ' मोजांमोन दा जोंनि जायगायाव जों नायाव थांनो हालिया मैहायाव थांनो हालिया जोङो जोंनि न'खर संसारखौ जों थांनो हालिया मालायनि हारिया फैनानै जोंखौ नाख्रेबफैबाय गाग्लोबफैबाय बे अबस्था जाबाय बेखायनो जोंनि सेन्स गोनां मानसि सेथन गोनां मानसिफ्रा बुंबाय जे बर'फ्रा जों मालायजों नाख्रेबजानो हाया जोङो जोंनि अधिकारखौ नांगौ बे हाया जोंसो बे हानि मालिकआ जोंसो दा दिनै बे बर'फोरनि मेलेमाव बे फैदों दा जोंनिल' नङा बर'फा उपेन्द्र ब्रह्मल' नङा बर'फा उपेन्द्र ब्रह्म उदेश्वर रायजो नांसिगौ होननानै बिथांमोनाबो दाबि खालामबोदों खिन्थु रायजोआ बिसोरनाव जाफुङाखिसै जाफुङैनि आरो रायजोआ उपेन्द्र ब्रह्म दैदेननायाव बड'फानि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बे दाबिया जाफैदों बुखा नङा बे थांखिखौ जों लागोन जों बे जायगानि मालिक दा बर'फ्रा मादों जे आसामखौ बुखावनांगौ बुखा नङा बे आसाम गभर्नमेन्टआ अधिकार गैया बे जोंनिसो अधिकार जोंसो मालिका बेखायनो डिभाइड आसाम 50-50 उपेन्द्र ब्रह्मआ बुंदों डिभाइड आसाम 50-50 50खौ जों हारसाफोरनो थांना होगोन जों हरैहाय जों हरै ओनसोलखौ लानानै जायोसा खिन्थु ओरै भुटान हाजोसिम ब्रह्मपुत्रनिफ्राय बे भुटान हाजोसिम बे फैला ओनसोला बर'फोरनि जानांगौ बड'लेण्ड जानांगौ होननानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंदों जे जोङो बड'लेण्ड नांगौ जरदार भाबै आन्दलन बेनि थाखायनो दा जों रायजोफोर दिनै जोङो थांनानै थानांगोन जोङो जोंनि अधिकारखौ मोननांगोन बे हाया जोंनि बे जोंनि रायजोमोन दा ओंखायनो जों जेब्ला आन्दलन खालामो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आन्दलन खालामबा गभर्नमेन्टआ नोंसोर रायजो होनो हाया होनना बुङाखै रायजोखौ जोङो रायजो होनो हाया बुङाखै खुनु दिन बुङाखै बुंदों नोंसोरथ' नंगौ बे जायगानि मालिकआ नोंसोरनो बेखौ बुंदों नोंसोरनो खिन्थु जोंनो मारै प्रटेकसन होबावनो बे बाथ्राखौ सिन्था खालामबाय थादों गभर्नमेन्ट इन्डियाबो मारै बिसोर निरापत्ता होनो बेखायनो बे बेल्ट ब्लक एरिया बेखौ जों मख'बायदों दिनै जोङो
ब्रिटिशफोर गालांनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बेबो दिनाफोरा जासै हायाबो मालाय सोहैजोब्बाय बेखायनो बेल्ट ब्लक एरियाखौ लानानै जोङो मा खालामदों दा जोंनि बिटिसि सिगाङाव बिएसि होबाय नै बिनि उनाव आरोबाव बिएसि नायनि बिटिसि होबाय बे बिटिसि मोननाय बिएसि मोननाय बे जों ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाखौ लानानै होदों रायजोफोर आसाम गभर्नमेन्टआ गोदान जोंनि जेबो जिनिस जायाखै जोंनो जाहोदों जोंनो होखानाय सायख'ना गालांखानाय जोंनि एरियाखा बेयो बेल्ट ब्लक एरिया बे एरियाखौसो जोंनो होदों बे बिटिसिआ जोंनि दे नोंसोर बेखौ लानानै खुंनानै जादो बिदि खालामदों रायजोफोर आरो जोंना बिटिसिआ मोजांमोन रायजोफोर जों सानदोंमोन बिटिसि मोनबाय जेब्ला बिटिसिआ 6 शिड्युलनि आन्दाराव ट्राइबेल एरियाखौ लानानै खुंनाय बे खुंथाय मोनसे एरिया बेयो ट्राइबेल एरिया ट्राइबेलफ्रानो बेखौ जायगायाव खुंनो हायो ट्राइबेलफोरनिखौ माने जथेस्थ' गोहो हरदों बे एरिया जों ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बेखौ हरदों जोंनो गोसोबायदि जोङो थाखा लाबोगोन गभर्नमेन्टनिफ्राय जोङो 700-800 कोटि 1000 कोटि जों बिजनेसफ्रा जोंनि मानसिया मावोमोन जोंनि बर' सेंग्राफ्रानो मावोमोन आरो खाथियाव गुबुनफोर दंफायोब्ला बिसोरो लोगो मावफायोमोन दा जोंनि जायगायाव इक'नमिक कन्डिसना मोजां जाबायमोन जोंनि आर्थिक अबस्था मोजां जाबायमोन न'फ्रा साबस्रांबायमोन लामा सामा जाजोब्बायमोन जोंहा स्कुल कलेज जाबायमोन जोंहा इउनिभार्सिटि फैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि फैबाय इन्जिनियारिं कलेज फैबाय मेडिकेल कलेज फैबाय लामा दालां जाबाय जों जेब्ला आन्दलन खालामो बर'फानि समाव जों आन्दलन खालामबा लामा मोनसेबो जों बानायनो हायामोन लामा मोनसेबो मोजां नङामोन अबेबा बारनांगौबा जोङो नावजों बारनांगौमोन ओइ जोंहा बे सान्दाखाला नावजों बारनांगौमोन जों बे दैयानो गैयामोन जोंहा माबा गैयामोन दालाङा गैयामोन आन्दलन खालामबा उपेन्द्र ब्रह्म समाव आन्दलन खालामबा जोङो हरना गुना मोनानि 8टा-9टासिम सुग्रि बाग्रि बे गौरां दैखौ सानस्रिनानै बारनांगौमोन जोङो बे हमनानै नुनो थाखाय जों खालुगाव गामियाव आरो देवरगाव गामि खालुगाव गामियाव दै बारनानै जों सानस्रिनानै जों थायोमोन आरो दा जोबोद खस्थ' खालामनानै फैनाय जोङो अनेक जों दै सानस्रिनानै बारनो गोनां जादों आन्दलन समाव थाबायनानै जों गिदिंदों एखे बेंगलसिम थाबायनो थांदों जोङो एकदम आलिपुरदुवाराव जों ट्रेन गाखोयोमोन दिल्लीयाव थांब्ला अबावबो थांब्ला दैखौ सानस्रिनानै बारनाय नावजों बारनांनाय बै समाव थाबायनानै गिदिंजोबनाय आरो बै समनि आन्दलनावनो जोंनि बर' आइजोफ्रा साइकेल सालायनो रोंदों जे बेनिफ्राय दा गसाइनिफ्राय खबर लाफैनांगौ बे जायगायाव माजों हरनो गोदोथ' जोंनि आन्दलनावथ' टेलिफनबो गैया जेबो गैया बे साइकेलजोंनो बर' आइजोफ्रा सालायनानै थाङोमोन खोन्थायोमोन हजोंनिफ्राय फैयोमोन साइकेलजों खोन्थाफैयोमोन बेफोरजों आन्दलन जादों बै समाव ओरैबायदि खस्थ' आन्दलन जादों दा बे आन्दलननि गेजेराव जोङो बे बिटिसि मोनबाय दा बिटिसि मोननायनि उनाव जोंहा माने मोनसे डेभेलपमेन्टनि मोनसे आसा जों खालामदोंमोन जोंनि मानसिफ्रा बिजनेस मावनो आराम्भ खालामदों जोंनि गथ'फ्रा एसे डेभेलप जादों गामि गामियाव खमसे खम जेराव साइकेल गंसे गैयामोन जोंहा दा मटर साइकेल जादों मटर बादों गामि गामि प्रत्येक गामियाव थांना दिनै बे बिटिसि मोननायनि उनाव जोंहा गारि घरा जाबायमोन मोजां मोनसे उन्नति जाफैबायमोन खिन्थु दुर्भाग्य रायजोफोर जोंहा दुर्भाग्य दा जों साबसिननिफ्राय साबसिन जानो नागारै जों मोजांसिन जानो नागारै बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जोङो होनलांदोंमोन आलादा बड'लेण्डजोंसो जों गेरेमसा हारि दानो हागोन खिन्थु मा जाखो जोंनिया रायजो बिग्रा मानसिफ्रा नैबे बिटिसिखौ नांला होननानै आलादा रायजो बिबाय आन्दलन खालामबाय दाना बिटिआर बेखौनो खावलायनानै आं दिनैनि बे मेलखौ बेखेवनानै आंनि बेखेवनाय मेल बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय गोजोनथों।